Ketua yang non itu semua sentinya kotor napai dari kelas semut lakha. Abu ni bagai orang tadi kota kami takut.
Orang hotel desain cuma kanyai. Orang
गोबां शत बाइक दिनै अजागा जमाङै टिप्रालेण्ड जे चबानि खराङो IPF ते BJP नि ओ बुट बुसकाङो जे खुंना थांगौ इलेक्शन IPF ते BJP नो गप्लाय खालायना बागै जे सिनि सिगला सालाय रग नखरजों ओ बारो रामचंद्रगढ़ ST कन्स्टिट्युएन्सी नि TTIDC कन्स्टिट्युएन्सी नि सिगला रग बलाय खातु खाजाखै नखलायजाक जों दिनै नुबो जागा 100 200 प्राय 1400 बाइक दिनै नखलायजाक ओ बररक दिनै बेलायखा खा थांसावै जत्तो खरां थांसाखे बुसकांनि चंमारि IPF ते BJP नि जुथनो गप्लाय खालायनायनि बागै नखलायजाक गोबां बरक दङ आबुको ओ जुथनो सुबायनायनि बागै विभिन्न चक्रान्त फांगै दङ ओ बररंग साव दिनै सिगला रं नायदि जे थांसाखौ जोङो थांसानि मारि अबनसि हिनो थांसानि मारि थांसाखे जे पालबाक्साखा खरांथि सावै बुसकां टिप्रालेण्डनि जबानो खरांथि सावै बरक दिनै फायलायजाक अबनसि बरम बिदि अबनो बरम बिवै जरक बुसकांनि इलेक्शनो 6 तारिखो जेफ्रु बुटनि कास्टिं होनो आ दिना आसानो जरक IPF नि जे BJP नि जुटनि दामारिओ बुट नुबै बारो रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सी एबा आलका विभिन्न जागानि कन्स्टिट्युएन्सी जे जुटनि सरकारनि कन्स्टिट्युएन्सी ओ जुटनि एलायन्स पार्टनार होनो बुट नुबै गप्लाय खालाय दिनै जरक जतननो आनि खाबिसिंनि हामजाक मुंते कबं नारगै जतननो खुरुका
polling station tongmani o jagar go chung bini bike bike rally khlainani chung chesta khlai tongo aboni bagui no chung tabuko gobang borok sopayako obormo nasini tongo by this time pray 1200 থেকে 1500 bike rok khlaijak chung tebo bike nasingai tongo borok tei rapsani bisingo bike rok sopaibaine aboni yagulo sini rally ro chengle nai baksa borok confusion je kicha confusion unta komani inyo rally no nuguino motamoti buji man khana je 12 rong ramchandrogar ST constituency ko taklai bo haino hai IPF দিতে বিজেপি সরকার ন খানানি থাঙ্গাই দাম তো এই ত্রিপুরা রাজ্যনি শুধু 12 রামচন্দ্রগড় সিবিয়া ত্রিপুরা রাজ্যনি গোবাং জাগাবো দিনিনি ওমো হাকিনো প্রোগ্রাম আগিবো বড় খলাই থাকাতেও বসকামা প্রিপারেশন না হাজার তো বড় ও রেলি র খলাইনে বাগৈ যত জাগানা তিয়ার খাই থাকো অমনো নগুইন সিনি ত্রিপুরা রাজ্যনি লোকর তাবুকো IPF দিতে বিজেপি নি ও থানসানি মারি তাবুকসে গতাল হে হাইনো হাই ও फाइनाई DDC इलेक्शन नि बागै गताल के वानसुगै हाइनो हाइ IPF दिनो दामारिवो भोट दिवै अप्लाई खलाइने नै हनै जतन वानसुगलाइ दं इलेक्शन जरा फाइकै गोबांमा बर दाल बिदाल पक सानाइनो ओ दाल बिदाल पक सामानो खुनजो काइनेवै जे डेभलपमेन्ट नि साममुं तंमानि न मकलो नुगै बस कांगो बाहायकै सिनि बररक मोथांजाङाइ तिब्रासरक बाहायकै मोथांजाङाइ अबनो चिन्ता खलाइसे जों बस कांगो या प्रेसाना नांगो आबनो कारिबो सिनि जे बर्तमानो जे विधानसभानि सरकार दङ बिजेपि IPF नि जुटनि सरकार ओ सरकार ताबुकै 3 বছর सिको सिनि बसकांगोते 2 বছর दङ ओ सरकार ताक्लाइनो कारिबोते 2 বছর दङनाय प्लस ताक्लाइ जे एडिसि नि चंगमारियो खप्लाइनि जे सरकार खावानो ओ IPF नि बिजेपि नि सरकार ओ सरकार बाहायनो हाय 5 বছর दङनाय तार माने बसकांगो सिनि गोबां सामुं तांजांनाय डेभलपमेन्ट नि सामुं बसकांगो जे वाइ तरिमानि ओ सामुंगो जों स्राय के काहामके खलाइनानि बागै या प्रेसेबजा दङ जों साइमानो गोबां मा जों सरकाराव फाइमानि परे 125 दङ भारतनि संविधान जों संशोधन खायै एडिसि न तेबो गोबां क्षमतारियै दरक दिप्रालेन सानना दिगि जों थाङै दङ आबनो कारिबो जों पत्र पत्रिका जत लुकरक नुखना जे ताबुकनि जरावो TTADC टाउन कमिटी बिल हानै स्रामै रजाखा अबहाय गोबां म काइनि सुद उदाहरण या गोबां म हायदाल बिदाल एक्सिपमेन्ट नि दङ कायसा दफां म थांजाङाखाय कायसा आन्दोलन न जों सुइनायखाय बिनि पैरामीटर्स अफ सक्सेस ओ पैरामीटर्स अफ सक्सेस कायसा आन्दोलननि पैरामीटर्स अफ सक्सेस जों नायनायखाय जों साइमानो सिनि जे ताबुक जे आन्दोलन खाय दमनि ओ आन्दोलननि सक्सेस जों गोबां मा जागा गोबां मा एग्जाम्पल बाय जों नुगै दङ ते कायसा कखनके जों केवल जदि साकाय जों हामजागो हुनै सिनि जेकुनु दफानो जेकुनु कालचार जों हामजागो हुन साकाय जों आबनो मुख थाङो बाय थांबायके जों सिनि सामुं बायके मा बुंनाय आबनो बुंना थांथायनि न जों महाराजा वीर विक्रम एयारपोर्ट न जों बुमुं महाराजानि बुमुंगे फारै रिखा आबनो कारिबो तेबो महाराजानि जे बार्थडे घोषणा खालाय जायगा दंमोन जों बिजेपि IPF नि सरकार फाइमानि परे महाराजा तै त्रिपुरानि कालचार त्रिपुरासारगो बरम बिवै अबा हाइतेनो आ सालनो जों हलिडे घोषणा खायरिका ताबु आबनो कारिबो त्रिपुरा राज्यआव गोबां मा ककब्रक जे बुमुं दंमोन जागानि बुमुं अबरक फिल जागै थांका ओ जागानो हायनो हाय ककब्रक बाय तेइसा बुमुं किफिलि रिनानि बागै अलरेडी कायसा कमिटी खाजाका ओ कमिटी प्रपोजल रिवै ताबु 156 ता जागानि बुमुं अलरेडी प्रपोजल नि थाका अबो बाहायनो ककब्रक तेइसा हायनो हाय फिल जागै थानाय बाक्सा बरकनि दुखाव कन्फ्युजन दंमोन शुद्ध एकमात्र बुमुं फिल्मा बाय सिताम डेभलपमेन्ट नांलाय नै जों साइमानो पहिला जे बरंग सिनिना थाखाय जों बुमुं बाय मा सिनो आने बुमुं जदि तखिराय खाय आं तखिराय जदि आन बुमुं थाखाय तखिराय बति प्रासन नांलाय नै बिन बुमुं सराय के सिदागै दं आबनि बागैनो बुमुं फाटानि जागानि बुमुं फाटानि बरंनि बुमुं फाटानि आबो बेलायखिनो फैक्टर दं बै अबनो कारिबो गोबां डेभलपमेन्ट नि सामुं जों बसकांगो वाजाक ओ डेभलपमेन्ट नि सामुंनो जों ताबो अर्धेक तलांजाक
baksa 70% cover sa on 100% সম্পূর্ণ খাইজানি হিকাই কমপ্লিট খাইজানি হিকাই जों BJP IPF to सरकार तेइसा गठन खायै जों बस्ताङाव खाइना थांगौ अमाहायके गोबां बर'रक आमजयो ओ इलेक्शन मुहूर्तेव जे काहाम सावै खाइजेराव बर'क नरक खुलुमै रहरबि ताकलाय जों एकमात्र IPF नि BJP जे सरकार दंमोन ओ सरकारआव जेबिसि जों भोट रायहोनाय कारण जत लुबरङ साइमान जों सरकारआव दंखानो जों हाइनो सिरिं के तंया सिनि साया मासाव सामानो जों मासाव किन्तु ममा हाइके जानाय जों सालफ्रोमबो सिनि बख्रकनो थेपावै जों सालफ्रोमबो नवान सुपायै कायसा स्टेप जों नाहारै दङ आमनि बागैनो लुबरङा कबुना मुसुङो नरक ताबुको हा थनै दंदि IPF जे BJP सरकार IPF BJP सरकार जे सामुं तांमोनि अबरङ नरक जासाय खलाय जागि दिप्रालेन सामनाय थाखाय ओ दिप्रालेन सामनाय थाखाय मो कायसा जार्नी मो सालजाबाय पाया मो तरक स्टेप बाय स्टेप सामनाय माथानो ओ स्टेप बाय स्टेप सामनाय थांतानि नरक जतनो पबगो नरक फायदि याक थांसाका फायदि हुई मानो चुकले सगै जात्रा पछावै नरक लामा करोड़ नायनाय ओ लामा करोड़ माने नरक लामा ता हिंदी नरक एकमात्र IPF दिरो जे डिमांड दिप्रासरम मोखांगाने होय जे डिमांड नते आगुखौ फेमेलि ओ आंदोलन से नरक बखारि होय बसकांगे लामा से नरक पसे फायगे आबो खायके जे दिप्रासरम कुसुंनि बागै मोखांजानाय सिनि हाउस बरम मानाय सिनि हाउस खलायनाय उसुसाकक सावैनो आं जतनो जत्त दिप्रा हासनि लुबुरक जे 12 नं रामचंद्रगार कन्स्टिट्युएन्सिनि जत्त लुबुरङ अनि खापांनि हामजाकमा जिबाय ते खुलुम ते बरम याफारै जतनो हामबाय याफारो दिनै जों बायजाल स्कुल नखलाव जों फायलायजाक दिनै नरक दुगैमान खोनाव जागा गोबां शत बाइक गोबां फायजाक सिनियो 12 नं रामचंद्रगार ST कन्स्टिट्युएन्सि DTF सिनि चंबारिनि बागै सिनि बेराय लुकुरक खा थांजावै बेलाय तंथकजागै खाथुं खाजाखाय दिनै ओ सारा रामचंद्रगार IPF नि जे बुसकांनि इलेक्शनाव लरिना थांथाङो ओ इलेक्शनाव पासावै कन्टेस्ट खायना थांथाङो जराव जत लोकनि थानि प्रचार खायनि बागै दिनै नंखर लायजाक जों नुगो प्राय आधा घन्टा आङै थांगा जों तागबो ओ मार्ट बिसिंनि जे बाइक नखरमानि तागबो अर्धेक फानो थांयाखो सिनारो गोबां बाइक फायगा फुंजराव जेबो लेखारका आफ्रो प्राय 1400 लदि लेखारजाका आबनि परेबो तेबो गोबां बाइक हापायका ओ बाइक रक जे हापाय माने पाइथाको जों लेखाजलाबै मालिया कारण गोबां बाइक आबो लेखानि मत सम्भव बुंलिया जतनो जों अजगा मातो हाप माने परे गोजां कक सावै रहरका जे सिनि IPF नि जे नाहारमुं आइडियोलॉजी जे बुसकां जे दिप्रासरङ मोथांना होनाय जे सामुंनो जों याफ्रि साजाक ओ सामुंगो जतनो याक बासा पाल बाक्साके सामुं थांसाके तांगै ओ दिप्रासरङ मोथांनानि लामाव जतनो हिंनानि थांगै दङ आबनि बागैनो जत लुबरङ आं आनि खा बिसिंनि हामजाकमा दै जतनो खुलुमै सानाय लामा ता करदि लामा एकमात्र एकतार लामा सिनि बर्तमान जे ADC तंगमानि ओ ADC नो जों दिप्रालेन सामै मानखाय दिप्रासा कुसुंनि बागै थांजागै सिनि हावा बरम मानै सिनि हावा मानसन मानमानै सिनि हावा कप्लायंगै जत्त जागाव स्कुल कलेज व्यवसा बानिज्य जत्त जागावनो जों कप्लायंगै सिनि ओ सामुंनो जों खाय माननाय जों साइमानो गोबां बर'रक इलेक्शन फाके दाल बिदाल कक साव ओ बर'रङ नरक खुंजु कायावै एकमात्र सिनि थानसानि मारि गोबां मा तागबो लक्ष बरक हाजार बरक जोंबाय ताबु गोदालै सिनि ओ थानसानि मारि जे IPF BJP नि जे नाहारमुं जे बर्तमान TDC नो सराय के गाहाम के कुसुखे तिसानानो बागै जों जे याप्रे सेवै दंमानि गोबां मा पत्र पत्रिका नुखना गोबां मा सामुंगो दांनो तांजागै दङ आबनो कारिबो सिन यागते गोबां मा जों प्लानिंग कायसानो जों स्लता दाजाक आबो जों कप्लायं मानि यागलो
council asuk mani ya gulono sung kaisa tei kaisa o samungno sung sengri nai sung saimano belai kai khanai 25 বছর সরকার এবা ত্রিপুরা রাজ্য যেসক তৃতীয় দিশে ও চালক থমনি ও সরকার যেগুলো তঙ্গই কোনো ডেভেলপমেন্ট সামং আছে খালাই মানলিয়া जों साइमानो जों जे बर्तमानो 2018 ও सिने आईपीएफ बीजेपी जुतबा सरकार फाइमानो यागलो गोबांमा सामं बुतांरक नाहारै सक्सेस बो उंगै दंगो दिप्रासानो मोथांगा बागै भारतनि संविधान हायरंग संशोधन खायै एमेन्डमेन्ट खायै गोबांमा डिपार्टमेन्ट एडीसी ओ रहना नाय दंगो अबनो कादैबो बे गोबांमा पावर एडीसी ओ रिना नाय दंगो अबनो सक्सेस खालायनो हांखाय बसकांनि चंमारिओ आईपीएफ नि दामारिओ बुदिवै आईपीएफ बीजेपी नि जे जुत सरकारो जों गप्लाय खालायै बसकांगा आगोगैमा थांनाय गोबांमा अ जरावो बाक्सा बररक साना फायनायनो क काहाम काहाम सानाय किन्तु नरक जासाय खालायनाय दि ब सरकार एबा ब पार्टी ब बसक सामुं गाहाम खालाय दं आबो सक्सेस जे सिनि सामुं बायसे प्रमाणंगो गोबांमा बररक खुब बायसाव किन्तु जों खुब बायसाया जों सामुं बायसे खालाय फुलुगो आबोनि बागै लोकरंगा आं जतनो कबगो नरक खा थांसावै फायदि बाल बाक्साकाय ताबुबो त्रिपुरा राज्यआव आईपीएफ बीजेपी नि जुत सरकार ताबुबो तंसा खतंपानो लरि तंसा खनायपानो लरियाखौ ताबुबो आगिनो हाय आकराक न कराक तंखौ जों साइमानो अजागा तिनि जे बरफ फायनाय अजागा कयेक हाजार बरफ फायका बाइक दुइ अब सुदु जे बाइक गोनांसे ताबु गोबांबा हाजार हाजार बरफ नगो आसुगै बुटनि तारिख न नासिङै दङ बोसोर तारिखआव बुट दङ 6 तारिखआव बुट जेप्रो इलेक्शन चेंगै थाङोनो आ 6 तारिखआव आइसरिसिरि तुकुइ जत्तनो आईपीएफ बीजेपी नि अ जुथ दामारिओ बुट दुइ कप्लाय खलायनो बागै जत्त बरङ खा थांसावै नासिंलायजाक अबसक सुसावैनो आं जत्तनो खुलुमुंनारगै कबगै जत्तनो आन खा बिसिंनि खुलुमुंनारगै आं जत्तनो कबगनाय नरक थांसाके 6 तारिखआव जेप्रो इलेक्शन गानो ओ इलेक्शन दामारिओ बुट दिवै नरक आईपीएफ बीजेपी बुट नसिनि रामचंद्र गातो ते विभिन्न जागा त्रिपुरा राज्यनि जे सिनि जुत एलायन्स पार्टनार नरक कप्लाय खलायदि बसकांगो तिप्रासा मोथांजागै थानानै बागै जतनो हामबाय जनरल इलेक्शन बागै मारो रामचंद्र घाट एसटी केंद्रओ चिनी पार्टी आईपीएफ तिनि बाइक रैली ताबुक चलै दङ बाइक रैली ओ बाइक रैली चिनी पार्टी आईपीएफ ते बीजेपी नि जे मनोनीत प्रार्थी बरम गोनां मिन्टु देव बर्मानो कप्लाय खालायनानो नाहारै चिनी मारो रामचंद्र घाट केंद्रओ तिनि शत शत प्राय 1400 बाइक रैली चलै दङ आपनि सं निश्चय नगै दङ एवं आं अमनो सानानि मुचुंगो चिनी जे चिनी एडीसी एरिया नो जों पूर्ण राज्य स्नामनानि बागै एडीसी एरिया नो जों स्टेटहुड तुबनानि बागै जे चिनी बीजेपी आईपीएफ सरकार नाहारै दङ अमहायकिनो जों एडीसी ओ कप्लाय खालाय चिनी काउन्सिल नो जों दखल खालायनानि बागै चिनी बोखाबाय चिनी रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सिनि चिनी दाखुक बुकुग्रक शत शत प्राय अमहाय खालाय 1400 नि मतो फाइक तिनि रैली ओ अंशग्रहण खालायो आबनि बागै जारा ताबुक गोबांमा तिनि हयतो कोनो कारणे फाइ मानलिया बरकनबो आगामी दिनाव फाइ जे 6 तारिख एप्रिल मासो चिनी धाचिनो भोट दिवै चिनी कैंडिडेट बरम गोनां मिन्टु देव बर्मानो धाचिनो भोट दियाखै कप्लाय खालायनानै आं कयनानि मुसुंगो एवं विपुल भोट बायजों ओ जागाव कप्लाय उमनाय आं आशा खालायो एवं ताबुक आपने सं निश्चय नुखना बनि बागै आं सानानि मुसुंगो যারা বিভিন্ন পলিটিক্যাল कम्युनिस्ट कांग्रेस त्रिपुरा पदे पद राजनैतिक खालाय बरकनो दुख कारिनानि नाय दङ बरकनो 5 बছর पर एकटा श्रीनाथ बहुरूपी हाय खालाय अनेक किसु पदे पद राजनैतिक चेंज खालाय जनगणनि थाने ताताल ठकाय विभिन्न लजिक फुनगै बरक एकटा राजनैतिक हानानि फाय दङ माने आ जागाव चिनी जनगण रत्न खुनजुता काय दिनै आं सानानि मुसुंगो साबो गाहाम साबो हामगिया जानि बोखाबायनो जास फाय दन आबनो आं सानानि मुसुंगो आबनि बागै आपनि सं निश्चय नुखा जों साइमानो जे चिनी जे एडीसी एरिया टाउन कमिटी एडीसी नि जे 30 टा सीट तंगमानि नते 20 टा बारायनानि बागै चिनी त्रिपुरा सरकार कैबिनेट पास खालायमानि ते अम हाय खालाय चिनी जे चिनी एडीसी एरिया ও রাস্তাঘাট থেকে স্কুল শিক্ষা দীক্ষা থেকে যেভাবে বাজার থেকে কাহাম খালাयनानि
thang tongmani abono bastobayan khlaimanani naharino sungno party IPF tino kabang vote diwoi joyjukto khlaiton hinai o koknarakino ang jotno kacharna muchungo phainai 6 tarigo bipul vote diwoi jini party IPF tino sung sara Tripura rajyo majority manaya koi sarkar gothan khlaimanthon ebong khlaina nangnai o asana narko jotno ham